खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। जीएसटीनिफ्राय बारग'नो नाजानाय गंनै ट्राकखौ हमबाय। एनआईएआ बरपेटायाव सिग्रोमदों। मार्घेरिटायाव अंग फालांगिनि रेकेटजों लोगोसे 4 हमदों। 2025-26 दावबाय बोसोराव 4.7 लाखसो दावबायारिया काजिरङायाव फैदों। तिताबराव कंग्रेस मावथिनि दखान सावदों। मेट्रिकनि कम्पार्टमेन्टेल आनजादनि रुटिन फोसावबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। जीएसटीनिफ्राय बारग'नो नाजानायनि बेरेखायै पुलिसआ 7 मे खालि बङाइगाव जिल्लायाव सिग्रोमना थांखुजों बुंनाय गंनै ट्राकखौ हमनो हायो। मिथिनाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो बै गारिफ्रा नांगौ रोखोमनि फोरमान बिलाइ गैयालासे आरो जीएसटी होआलासेनो मुवा बेसादफोर रोगागासिनो दंमोन। संदाननायनि गेजेरजों खौरां मोननाय लोगो लोगो मानिकपुर पुलिसआ सिग्रोमना ट्राकखौ हमदोंमोन। बे सिग्रोमनायखौ गेरुकाबारि आउटपस्टनि बिबानगिरि हृदय गस्वामी आरो जयन्त काकतिया दैदेनदोंमोन। जब्द खालामजानाय ट्राकफोरनि रेजिस्ट्रेशन नम्बरा फारियै AS01SC 4447 आरो AS01SC 9093। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला हमनाय समाव गारिया थांखुखौ सोनाब बेंगलनि दिनहाटानिफ्राय लाबोना नलबारि आरो नगाव जिल्ला फारसे लांगासिनो दंमोन। बे समाव रैखाथि बिफाना आयेन बेरेखा हान्थामेलानि आन्दोआव थानाय नेटवर्कखौ नागिरनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बरपेटा जिल्लायाव शुक्रबारखालि सन्देहगोनां बिग्रायारि खामानिजों सोमोन्दो थानायखौ नोजोर होना एनआईएआ सिग्रोमो। मिथिनो हानाय बायदिब्ला निटुका गामिनि जिहादजों सोमोन्दो गोनां जाथायनि दायनिगिरि सुल्तान महम्मदनि न'खौ थांखिना सिग्रोमनाय जादों। बबेखानि मावख'आरिफोरनि बायदिब्ला सुल्तान महम्मदखौ थांनाय बोसोरनि 30 दिसेम्बराव नायबिजिरग्रा एजेन्सिफोरा एखे जाथायजों लोब्बा थानाय दायाव खानाय जादोंमोन आरो दासान्दि बियो गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव दं। सोलिबाय थानाय नायबिजिरनायनि बाहागो महरै एनआईएनि बिबानगिरिफोरा मोनसे हानजाया सुल्ताननि न'आव थांना आबुं सन्दाननाय हाबाफारिजों फुंनि 5 रिंगानिफ्राय 8 रिंगासिम सिग्रोमनाय जायो। अपारेशननि समाव नायबिजिरगिरिफोरा जायगाफोरखौ नायबिजिरो आरो सोलिबाय थानाय केसजों सोमोन्दो गोनां मुवाफोरखौ बुथुमो। नाथाय मावख'गिरिफोरा दासिम जेबो गोदान फोरमायथि मोननाय जायाखै। अंखं आसामनि मार्घेरिटायाव अंग फालांगिनि मोनसे गेदेर रेकेट हमनो हादों। डिब्रुगड़ पुलिस आरो तिनसुकिया पुलिसनि जुथाइ अपारेशनाव हमदों अंग फालांगिनि गेदेर रेकेट। सैनांनाय नखरनि अजद होनाय बायदियै पुलिसआ अपारेशन खालामनानै अंग फालांगिनि गेदेर रेकेटजों लोब्बा थानाय 4 सुबुंखौ हमदों होननानै मिथिनो हादों। बबेखानि हमजानाय 4 सुबुंखौ जाकिर हुसेन, शंकर शान्तानु, समीर पल आरो गपाल रय होननानै सिनायथिनो हादों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला समीर पल आरो गपाल रयआ डिब्रुगड़नि थागिरि। गुबुन फारसे जाकिर हुसेन आरो शंकर शान्तानुआ मार्घेरिटानि थागिरि। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दुथांफोरा मार्घेरिटानि 35 बोसोर बैसोनि राजीव दे मुंनि सुबुंखौ खामानि आरो रां होगोन होनना फुस्लायना किडनीजों सोमोन्दो थानाय आयेन बेरेखा हाबानि थाखाय लांनो नाजादोंमोन। नाथाय बेनि सिगांनो पुलिसनि हानजाया दुथांफोरखौ हमनो हायो। बेनि हेंथायै राजीव देनि नखरनि सुबुंफोरा मार्घेरिटा पुलिस थानायाव एजाहार होदों। काजिरङा नेशनेल पार्कआ दावबायारिफोरनि गोदान रेकर्ड। 2025-26 दावबाय बोसोराव 4.7 लाखसो दावबायारिफोरनि आगानजों जोंब्लावखांदों काजिरङा। रिपर्ट बादिब्ला 2025नि अक्ट'बर दाननिफ्राय जागायनानै दासिम 4,68,147 सा दावबायारिफोरा काजिरङा नेशनेल पार्कआव दावबायदों। बेनिनो 4,37,673 साया भारतनि एबा देशी दावबायारि। गुबुन फारसे 30,474 साया गुबुनारि एबा बिदेशी दावबायारि। काजिरङानि दावबायारिनि जारिमिनाव बे खेबाव गुबुन हारिनि दावबायारिफोरनि अनजिमाया मोनसे गोदान रेकर्ड खालामदों। गं थसेयारि गान्दानि थाग्रा खुलि महरै मुलुगनाङैनो मुंदांखा काजिरङा नेशनेल पार्कआ मिथिंगायारि महरै गुबुन गुबुन हाग्रानि जिब जुनारफोरजों लोगोसे दावमा दावसा आरो मानबायग्रा जिबफोरनि थाग्रा खुलि। गावनि मिथिंगायारि समायनाथिजों हादरारि आरो गुबुन हादरनि दावबायारिफोरखौ गोसो बोनो हादों। मख'नो गोनांदि काजिरङा नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भनि अथ'रिटिया मिथिहोनाय बायदिब्ला गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ काजिरङा दावबायनायजों लोगोसे काजिरङायाव एडभान्टेज आसाम आरो इन्टारनेशनेल टुरिस्ट मार्ट बायदि हाबाफारि खुंनाय आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदिंनाया काजिरङा नेशनेल पार्कआव दावबायारिफोरखौ बांहोदों। बबेखानि हरखाबै अखा हानाया काजिरङानि दावबायारि फालांगियाव गाज्रि गोहोम खोख्लैगोन होननानै गिनाय दंमोनब्लाबो मार्च आरो एप्रिल दानाव 50,000निबो बांसिन दावबायारिफोरा गोबां अखा हानायनि उनावबो मिजिं लानानै दावबायफैदों। एप्रिल दानाव मैदेर साफारियाबो दावबायारिफोरनिफ्राय गोबां बाखनायनाय मोननो हादों होननानैबो काजिरङा नेशनेल पार्क अथ'रिटिया बुंदों। बिधानसभा बिसायख'थिनि उनावबो तिताबराव हिंसायारि जाथाय। आइजो कंग्रेसनि सासे मावथिनि दखानखौ सावनानै गालांदों सिनाय मोनै दुथांफोरा। थांनाय हरनि 1 रिंगासोआव जादों बे जाथाया।
सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रुपाली असम मुंनि सासे आइजो कंग्रेस मावथिनि दखानखौ सिनाय मोनै दुथांफोरा सावना होदों। रुपाली असमहा तिताबरनि रङाजान तिनिआलियाव थानाय गंसे फास्टफुडनि दखान दंमोन। नाथाय थांनाय हराव सिनाय मोनै दुथांफोरा सावनानै गालाङो। रुपाली असमआ बिधानसभा बिसायख'थियाव कंग्रेसनि जानानै फोसावदिंदोंमोन आरो ससियेल मिडियायाव कंग्रेसनि जानानै भिडिअ बानायबाय थायोमोन। नाथाय जायगानि सुबुंफोरनि मददाव ब्लाव ब्लाव जोंनाय अरखौ खोमोरनो हायो। अब्लाबो माखासे रोजा रांनि मुवा बेसाद खहा जायो होननानै मिथिदों। बे जाथायनि हेंथायै रुपाली असमआ तिताबर पुलिस थानायाव एजाहार दाखिल खालामबाय। बे जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड सुंद'यै ASSEB आ मेट्रिक एबा HSLC कम्पार्टमेन्टेल आनजादनि रुटिन फोसावबाय। ASSEB आ फोसावनाय बायदिब्ला फैगौ 25 मेनिफ्राय 5 जुनसिम खुंनाय जागोन HSLC कम्पार्टमेन्टेल आनजाद 2026। बोर्ड अथ'रिटिया सागान होनानै फोसावनाय बायदियै देग्लायनि कम्पार्टमेन्टेल आनजादखौबो फुं बेलासे मोननै शिफ्टआव खुंनाय जागोन। गिबि शिफ्टनि आनजादा फुंनि 9 रिंगानिफ्राय सानजौफु 12 रिंगासिम जागोन आरो नैथि शिफ्टनि आनजादा 1:30 रिंगानिफ्राय बेलासि 4:30 रिंगासिम जागोन। मख'नो गोनांदि देग्लायनि कम्पार्टमेन्टेल आनजादा 25 मेआव फुंनि 9 रिंगानिफ्राय MIL आयदाजों जागायगोन। बेलासिनि शिफ्टआव जागोन एराबिक आरो पार्सियान। बोर्डआ बेखौबो बुंदोंदि इंराजि, सानखान्थि बिगियान आरो समाज बिगियान आयदायाव बिजाथिफोरा अबजेक्टिभ आरो डेस्क्रिप्टिभ मोन्नैबो खोन्दोनि फिननाय होनो नांगोन आरो मोन्नैबो खोन्दोआव उथ्रिसार जानो नांगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।